सार, बिसायख'थिया गेजेराव साननैसोल' दंसै, दा नोंथाङा नोंथांनि बियाबाव बेरायगासिनो दंसै, रायजो राजानिफ्राय माबायदि अनसायनाया? फुरा लागाथार अनसायनाय मोनगासिनो दं। खुनु दतमा समस्ति हिसाबै जोंहा टेनसन खालामनांगौ बा सिन्था खालामनांगौ बा साननांगौ जेबो गैया। थांनाय 2005निफ्रायनो बिपिएफ राजखान्थि दोलोजों जोंनि बे ओनसोलनि बिभिन्न जाथि जनगस्थिनि मानसिफ्रा दंखायो। आरो दा बिथांमोननि प्रमद बर' आरो बिजेपि गभर्नमेन्ट सालायनाय 5 बोसोराव आरो दा नुबावनानै आंगायनाय मोनबावनानै दिनैनि दिनाव दासिम हरबाबो मोनथाम मोनब्रै जायगायाव दिनैसिम आरोबाव दिनैहायनो आरो जगदान हाबाफारि दंबावो। लैहोर लैहोर बिपिएफ राजखान्थि दोलोजों फैगासिनो। जों बिराद मोजां परिबेसाव केम्पिं खालामगासिनो दं। बिभिन्न जाथि जनगस्थिनि मानसिफ्रा जोंजों लैहोर लैहोर जगदान जागासिनो दं। आं ओंखायनो दाबि खालामनो नागिरदों जे बेवहाय 100% बिपिएफ राजखान्थि दोलोनि केन्डिडेट हिसाबै आं देरहागोन, बेखौ रावबो ना खालामनो हाया। बेवहाय मानसिफ्रा बुंनो नागिरदों बिराद गिदिर गिदिर, सोरबा थाखा अलानो, सोरबा सिबनो, उमुग उमुगनो होनो नागिरदों। खिन्थु जोंनियाव बे ओनसोलाव जोङो बिपिएफ राजखान्थि दोलो हिसाबै बिराद सक्तिसालि भाबै जों खामानि मावगासिनो दं। आरो फैबाय थागोन बे साननैसोनि उनाव जे 22 तारिखआव जे जानो गोनां इलेकसन, बेवहाय जों बयनिबो रायजो राजानि अनसायनाय मोननानै निस्सय बिपिएफ राजखान्थि दोलोआ बेवहाय देरहागोन, जोङो रोखा बुंनो हायो। Thank you.